नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारि दिनै आं नोंथांमोननि सेराव ओरैबायदि मोनसे भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बर' हारिनि बिर जोहोलावजो माबा मोनसे भिडिअ बानायनो थाङो गुबुननि नखरजों गोरोबो बेनिखायनो मानसिफ्रा गाज्रि मोनो आरो उपाय गैया माने बानायनानै जाहाथे बेफोरबायदि जानाङा जाहाथे बेफोरबायदि जाया बेनिखायनो भिडिअखौबो बानायाबाबो जाया बानायनांगौ जायो आरो बिदिब्ला नोंथांमोननि सिगाङाव आंनि बे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय था आं दा नोंथांमोननि सायाव बारसे बिबार आखिगोन आरो आं बिबारजों लानानै नोंथांमोनखौ बुजायगोन बिबारबो आखिनो रोङालाय मा खालामनो गाज्रि मोननाङा जास्ट आं ओरैनो बिबार सिम्बलल' बानायगोन बेनिफ्राय आं नोंथांमोननो आंनि बे भिडिअखौ बुजायलांगोन आरो मा बिबार आखिनो सानफ्लावार सिम्पल बिबार आखिगोन आं पेनाबो नाङा नामा जासमिन पेना नाङा माने बारसे बिबार आखिनायजों लोगोसे आं बे भिडिअखौ बानायगोन जासमिन पेन लाबलाय पेनाबो नांगौ आंनिया सावगारिबो आखिनो रोङा ना बेनिखायनो पेनाबो नाङा पेनानो मोनसेबो नाङासै आंनिया से उपाय गैया जेबो नंला जास्ट आं एग्जाम्पलनि थाखाय जेबो नंला दा नायदो बारसे बिबार आरो आं जाबाय आर्ट्स साइंस आर्ट्स साइंस कमार्स बारसे बिबार आखिबाय आङो मोजां जायासै गाज्रि मोननाङा आर्ट्स साइंस कमार्स दा आङो बुजायगोन आरो फार्स्टआवनो नायग्रोना ला ममिता बसुमतारी ममिता बसुमतारी आदा फंसे खोथा सोंनो सानदों आं आदाया दा हिन्जाव माहारिनि सायाव जे जाफ्लेबाय थानाय जिनाहारि खालामजानाय जाथायनि सायाव मा बुंनो सानो सानफ्रोमबो जोंनि बर'नि गेजेराव जागासिनो खोनागासिनो निउस नुगासिनो गोसोआ गाबखाङो आदा हिन्जाव मानसिया गावनि जिउखौ गावनि देहाखौ लानानै अरायबो गिलुं बालुं आदाया बेफोरजों माखासे गाज्रि आखुनि जुनादफोर दं बिसोरखौ मा बुंनो सानो बुंदो आरो बिनानावा माने खोनाजोबखाबाय बिनानावा माने बे गाज्रि आखुनि मानसिफोरखौ मा बुंनो सानो होनदों आरो बेनिखायनो आं बे बारसे बिबारखौ आखिबाय आरो बेनि एन्सारखौ होनोसै आङो जेसेबां हायो बुंनोसै बे बिबार कमार्स कमार्सआ बे बिबारखौ माबायदि नायो नाय कमार्सआ बे बिबारखौ माबायदि नायो बे बिबारा बेसेबां गिलिर जागोन बे बिबाराव बेसेबां फैसा मोनगोन कमार्सआ बेफोरबायदि नायो माने बारसे बिबारखौ बुजिबाय ना बे बिबारनि किमतखौ कमार्सआ नायो बे कमार्सआ बे बिबारनि किमतखौसो नायो आरो साइन्सआ मा साइन्सआ बे बिबारखौ मा नायो मिथिबाय ना बे बिबाराव जो देन्थाया बबाव दङ जोला देन्थाया बबाव दङ आरो बेयाव मा दङ माबा दङ बे साइन्सआ बेखौ नायो साइन्सनि खामानिया बे कमार्सनि आरो साइन्सनि खामानिया दा आर्ट्सआ मा नायगोन बे आर्ट्सआ बे जिहेतु आर्ट्स बे मा नायगोन बेखौ आं दा नोंसोरनो खोन्थानोसै दा सोरबा सासे समायना सिख्ला नङा होनबा
समायना सिख्ला बे आर्ट्सआ अनलि बे बिबारखौ समायनाल' नायगासिनो बा बिबारा जोबोर समायना बेनि जेबो गुन नायाखै बे बिबारनि गुनखौनो मिथिया बे आर्ट्सआ बा बिबारा जोबोर समायनालै बा बे सिख्लाया ओरैबायदि समायना मोननायबा बेखौ जों आर्ट्सआ बेफोरबायदि नायगासिनो आरो हा जों बे आर्ट्सआ जों जितु आर्ट्सआ बे बिबारखौ बेफोरबायदि नायालासिनो बे सिख्ला गथ'आबा बिमा बिफा दंना गैया समायनाथ' समायना नोंगो मा कन्डिशनाव दोङो मावनानै जादो बिसाराया अन्थाव बाथाव जों बेनि कन्डिशनखौ जेरै कमार्सआ बेनि गोलोरखौ नायदो साइन्सआ बेनि जोदो दा जोलादा बायदिसिना बुस्थुखौ नागिरदो जों आर्ट्सआबो बेफोरबायदि बे बिबारनि बेनि सोमोन्दै जोङो हाबनानै नायनायब्ला जों माबा मोनसे बुजि मोनगौमोन आरो बे सिख्लानि जाहाथे जों समायनाखौल' नाया जों समायना बिबाराव जाहाथे गोजावा नेचार बायदि नायनो रोंनांगोन कमार्स साइन्स बायदि नायनो रोंनांगोन आरो जों बेफोरबायदि समायनाखौल' नायोब्ला बेनि जेबो सिङाव हाबना नायाबाथ' बेफोरबायदि खामानिया जाखागोन आरो बेनिखायनो आंनि दा फैनो गोनां जोंनि बिर जोहोलाव फंबायमोनखौ आं बुंनो सानो आरो जाहाथे जों नेचार बायदि नायनो सोलोङो बेफोरबायदि साइन्स कमार्स बायदि बे बिबारखौ नायनो सोलोङो आरो दा बिदिनो आं मोनसे एग्जाम्पल होबावनोसै दा सोरबा सोरबा हिन्जावानो साथाम गाहाम जालाङो बा सानै गाहाम जालाङो बेबो बिदिनो फार्स्टआव बेनि फार्स्ट जितु हाबा जायै समावथ' बेनि बिबारा फार्स्ट हिन्जावाबो गोबां समायना बिबारगोन बेनि थाखाय आर्ट्सनि थाखाय नङा होनबा हाबा जाखांबाय गथ' खांखांबाय आरो गुबुन समायना बिबाराव गोजावहैबोबाय बे आरो बारसे बिबाराव मा जाहैबाय बे गोजावहैबोबाय फार्स्ट बिबारखौ गारनानै सेकेन्ड बिबारजों थाहैबाय फार्स्ट बिबारनि गथ' गथाय हिन्जाव सब बरबाद दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि नायोब्ला बिदि जागोन आरो जों जितु आर्ट्सआ नायो बेफोरबायदि बिसोर आर्ट्स गोजानानै बिसोर बिदि नायदो समायना देहाखौल' नायदों समायना बिबारखौल' नायदों बेनि थाखायनो बेफोरबायदि जागासिनो दं आरो मा बुंबावनो मायबा मोनसे भिडिअ बानायबाथ' गुबुननि काहानि माने बेफोरबायदि बुंबासो काहानिया रियेल काहानि बुंबासो माबा जायो आरो भिडिअआ समायफ्लेयो बेनि थाखायनो बुंनो गोनां जायो बेनि थाखाय आं सोरनिबा जाथायजों गोरोबोबा आरो आंखौ निमाहा हो आरो बेनो आरो आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेनिखायनो आं फंबायमोन आंनि उन्दै उन्दै फंबायमोन जों बे बिबारखौ नैबायदि नाया बेबायदि नाया होनना आं आसा खालामो आरो कमार्स आरो साइन्स बायदि जों नायगोन अब्लानिया जेबो प्रब्लेम जानाय नङा बेनिखायनो आं गासैखौबो आसा खालामो जाहाथे रावबो बे समायना बिबाराव गोजावा आरो रावखौबो दुखु होआ बिबाराथ' सानसे लरायखागोन बेखौथ' मिथिखायो नङा होमबा अब्ला सानसेथ' बोरायखागोन बुरायखागोन थैखागोन अब्ला जों सोरखौबा बारसे बिबार लालाय सेकेन्ड बिबार लालाय थार्ड बिबार लालाय मा गोनांथि लाइफआव हा मानसिया बिदिनोखा मालायनि दुखुखौ माब्लाबाबो बुजिया जेब्ला गावनि आखायाव गावखौनो ब्लेडजों हाना लानो होगोन गावनि हान्थु बे खेला खुन्थियाव अन्थायाव ओरै खारना थै ओंखारहोगोन गावखौनो अब्लासो मानसिया बुजियो माने बे थैया बेसेबां सानानै ओंखारदो गावखौनो ओरै पाकेयाव हुना लानानै बहन होनांगौ मानसिखौ बेफोरबायदि खालामग्रा मानसिखौ आरो अब्लानिया बे बुजिगोन बे गुबुननि दुखुखौ बुजिया माने बेनि दुखुखौ बुजिया जायफोरा खालामग्रा बेफोरबायदिनो गोबां फंबाय बिनानावमोना सोंदों आदा नोंनिया दा गार्लफ्रेन्ड गोदान गैगोना गैला बिदि होनना सोंदों आरो आं दा नैखौ नायथ'वाखै फंबायमोन नै समायना बिबारखौ आं दा नायथ'वाखै बुजिबायना जाहाथे नोंथांमोना आंखौ सोंबाय दङ आदा नोंनिया गार्लफ्रेन्ड दंना गैला होननानै आं दा नै आरो नैखौ आं नायाखै नामा दासान्दि बे समायना बिबारखौ आं नायथ'वाखै नोंथांमोना आंनि बे भिडिअआव आरो आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला हाजासे कमेन्टआव आरो कमेन्टआव आं मोनसे बुस्थु लुबैदो आं क'क्राझार उमुक जास्ट क'क्राझार उमुक चिरां उमुक बाक्सा उमुक उदालगुरि उमुक बेखिनिखौल' आंनो लिर आरो बाखि जेसेबां नों लिरनानै लास्टआव मोनसेल' लिर क'क्राझाराव उमुक गामि उमुकल' बिब्दिल' आं कमेन्टआव लुबैदों आरो आं माबा मोनसे नायनो थाखाय
बिदिब्ला फंबायमोन आरो आंनि जेसेबां लोगो नोंथांमोन बर' हारिनि बिर जोहोलाव बिर जोहोलावजो बेखिनियावनो बिदाय लानोसै। जय हिन्द।